गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दं। सैथोखौ बुंबोला गोबां मानसिफोरानो गाज्रि मोनो। जेसेबां मानसिफोरानो गाज्रि मोनाथों मानो थेवब्लाबो सैथोखौ सानफ्रोमबो बुंगोन। दा मा जादों, जोंनि गेजेराव सासे खन्थाइ लिरनानै फेसबुक पेजाव फरायनानै होयो। बिथांनि मुङानो जाहैबाय उपामा रानि दैमारि। बेखौ गोबाङानो सिनाया जानो हागौ। बेखौ लानानै दिनै आङो दिनैनि बे भिडिअ'आव गोबां बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय आङो दा सासे मानसिनि ससे खन्थाइ फरायनानै होनि। बे खन्थाइखौ मोजाङै खोनासं। बेयो उपमा रानिनि नङा। बे खन्थाइया जाबाय गुबुननि। खोनासं मोजाङै। नाथाय आं माब्लाबाबो सानाखैमोन दि खायफा सुबुंफोरनि गोदै गोदै रावफोरावबोदि बिसनि बिदै थायो। सासेया सासेखौ नाख्रेबनाय, गादबनाय, फाव फान्दायनाय, मुगैनाय आरो नेवसिलायनाय। आथिखाल सुबुंनि मोखां महराव हाबसोखोमानानै थायो मुखानि महर। बे मुखानि आन्दोआवनो थायो बायदिसिना रहस्यफोर, जायखौ सिनायनानै मोननो गोब्राबसै। बेखायनो आं दा सुबुंखौसो गियो। मानो होनोब्ला नोंखौ माला समाव नोंनि जिउआव फावथिना गेलेफैनानै थेर बेथेर खालामलांनो बेनि उदिस गैया। बेखायनो आं दा सुबुंफोरनि गोजान। बुजिदोंना? बिथांनि खन्थाइखौ बुजिदोंना? दा जोंनि गेजेराव मा जादों, आङो थाम्बनेइलाव होदों सासे गाज्रि मोसानाय सासे सिख्ला गथ'नि फट'। ओरैबायदि गाज्रि मोसादों, आं बेखौबो बुंगासिनो दङ। उपामा रानि दैमारिया, बिथाङा सासे मोजां खन्थाइ लिरगिरि आरो फेसबुक पेजाव इउटुबाव फरायनानै होबाय थायो मोजां मोजां खन्थाइ लिरनानै। दा बिथांनि खन्थाइयाव सासे मानसिया माबायदि कमेन्ट लिरदों खोनासं। मिथिसार नार्जारि, नोंखौ ससियेल मिडियायाव फैजानो बायो आं, साइज गैयै खिबु मोखां हिनजाव। बेनिफ्राय बिथाङाबो रिप्लाइ हरदो। नुदोंना? दिनै ससियेल मिडियायाव बेसे मानसिफोरा फेसबुक पेजाव इउटुबाव खन्थाइ लिरनानै फरायो? साबेसे मानसिफोरा? दे बुं। बेनिफ्राय आं दा मोनसे फिसा एग्जाम्पल होनानै बुंनि। दिनै जोङो ससियेल मिडियायाव मोसानाय, इउटुबनिफ्राय लानानै शर्ट्सनिफ्राय लानानै गासैयावबो जोङो बेसेबां मोसानाय नुयो। फेसबुकनिफ्राय लानानै नाय नोंसोरो। दिनै मोसानो सोर हाया? आंबो हायो। आंबो सानफ्रोमबो मोसानानै इउटुब शर्ट्स बानायनानै हगारनो हायो जानला मानला। हागोन हाया? नोंसोरबो हायो। दुनियानि मानसियानो 100आव 100 मानसियानो मोसानो रोंना रोङा? मोसानानै जों बयबो हगारनो हायो। नाथाय सासेल' लाख' लाख'नि गेजेराव सासेल' बिनानावा दिनै मोजां मोजां खन्थाइ लिरनानै हगारो। बेनि गेजेरावबो मा बुंदों? साइज गैया। माने जाय कमेन्ट लिरदो बेनो माने साइज गोनां नांगौ। मानसिया गाज्रियानो जाथों, सैथोखौ बुंबा बिराद गाज्रि मोनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां दङ। इसे महर मोखां दङ। नों गाज्रि गाज्रि देखाय, नोंनि उन उन खारफाजोबगोन। आरो थाखा फैसा देखायबावोब्लाथ' नों जेसेबां गाज्रियानो जा, नोंनि उन उन खारफाजोबगोन। बेफोरबायदि मानसि दङ जोंनि गेजेराव। दिनै बिथां बिनानावा दिनै मा मावो गासैबो मिथियाबो जानो हागौ। नाथाय आं मिथिगौ। दिनै सासे गोरों बिनानावा दिनै बेसेबा लाख' लाख' मानसिनि गेजेराव सासेल' बिनानावा दिनै खन्थाइ लिरनानै फरायो। मोजां मोजां खन्थाइ लिरनानै फरायनानै होयो। मोजां मोजां। बेखौबो मा समायना नङा, नोंखौ नायनो बायनो। नुदोंना? जोंनि गेजेराव बेसेबां हिंसा मानसिफोरा। नाथाय नोङो गाज्रि गाज्रि गाननानै देखायोब्ला, इउटुबाव थाखा फैसा देखायनो हायोब्ला नोंनि उन उन खारफाजोबगोन। सैथोखौ बुङोब्ला जोंनि मानसिफोरा बिराद गाज्रि मोनो। नों जियानो माव,
नों फैसा आरो नोङो देखायनो हानांगौ अब्लानिया नोंनि उन मोनजागोन ना बेफोरबायदिबो मानसि दङ जोंनि गेजेराव दिनै बैफोरबायदि मानसिफोरानो मा मोजांखौ गाज्रि बुङो दिनै सासे बिनानावा खन्थाइ लिरनानै फैदों आरो दिनै गोरों गोरों फरायनाय मानसिफोर दंबावो बैसोरबो खन्थाइ लिरनानै फरायनानै होगोन दिनै सासेल' खन्थाइ लिरनानै फरायनायखौबो बेफोरबायदि कमेन्ट लिरनानै हरोब्ला गुबुनफोराबो सोरबा खन्थाइ लिरनानै फैनो थानाय गुबुनफोराबो मा खन्थाइ लिरना फरायगोन दानो जाम्बा जाम्था मानसिफोरा मा जोंखौ गाज्रि गाज्रि बुंहरगोन सोर फैगोन सोर बेफोरबायदि खन्थाइ लिरनानै ससियेल मिडियायाव नुजाफैगोन रावबो नुजानाय नङा गोरोंफोरा गोरों गोरों मानसिफोरा रावजोंबो बेफोरबायदि बुंजानो दरखार गैया दिनै कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर जानानै दङ गोबां मोजां मोजां खन्थाइ लिरनो हायो कलेजाव खामानि मावो मोजां मोजां बुजायनो हागौ दिनै बैफोरबायदियाबो मा फावसायजोबना थागोन जोङो गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामोब्ला नुदोंना माबायदि बेनिफ्राय सासे बिनानावनि मोसानाय नाय नोंसोरो फेसबुकआव दिनै बिमा बिफाया फरायनो दोनहरोना दोनहरा मोजां जाथों मोजां फरायथों होननानै दिनै बेसेबां फरायो गोबां खम गथ'फोरा टाइम वेस्ट खालामगासिनो दङ फरायनायाव गोबां खम टाइम वेस्ट खालामनायाव गोबां बारा बेनिफ्राय जुगा मा जाबोगासिनो दङ जुगाथ' बिराद डेन्जार जाबोगासिनो दङ साख्रिनि बेलायाव बायदिसिनानि बेलायाव दिनैबो साख्रि दङ मोजां फरायनो हायोब्ला दा बेसेबा एसिस्टेन्ट प्रफेसरनि पस्ट ओंखारदो दा बेवहाय जोंनि बर'फोरा बेसेबां लानो हागोन दाखालि बावैथ' मडेल कलेजाव बर'फोरा गोबां खम दा आरो एसिस्टेन्ट प्रफेसर ओंखारबावदो गुबुन डिपार्टमेन्टआव बेनिफ्राय बर'नियाथ' मा जाना दं मडेल कलेजाव मिथिया बेखौथ' रावबो सोंग्राबो गैया गिदिर गोलावफोरनियाव बर'निया मा जाखो होननानै नाथाय गुबुनाव मणिपुरि लेंगुवेजावबो हिन्दीयावबो जाबावलायबाय नाथाय जोंनिया बर'निया जोंनि बिटिआरावनो बेबो जाबावाखै नाथाय सोंग्राबो गैया बेफोरनि सायाव सोंग्राबो गैबावा दिनैसिम सासे बिनानावा ओरैबायदि गाज्रि मोसादो फरायग्रा गथ'आ मोजां फरायनो थाहैनाय गथ'फोरा बेफोरबायदि मालाबा मोसाया जाय गथ'फोरा फरायनो थाहैदो बेनिफ्राय मा फरायनायनि जेबो गैया बिसोरनो रोङा बिसोरो बिदि जानला मानला देखाया गोरों गथ'आ आं डाइरेक्ट बुंगोन गोरों गथ'फोरा गोरों फरायबाय थानाय गथ'फोरा फिउचारनि बागै सानगोन आं दिनै बिएखौ माबायदि पास खालामनानै एमए माबायदि फरायगोन एमएनिफ्राय आं माबायदि गोजौआव थांनो हागोन बेफोरबायदि साननानै बिसोर नांथाबबाय थागोन नाथाय जानला मानला गथ'फोरा मा रुमाव थादो माबायदि देखायदो मोसानायखौ नायजाया फरायनाय गथ'बो नंखाया बिसोर ओरैनो टाइम पास खालामनाय दा जोंनि गेजेराव सोरबा सासे मोजाङै खन्थाइ लिरनानै फरायग्रा ओंखारोब्लाबो बेनि सायाव मा महर नांगौनो समायना नांगौनो समायनाब्ला बेयो जेसेबां गाज्रि मानसियानो जाथो बेनि उन खारफागोन आरो बेखौ नायगोन नुदों बे जाबाय जोंनि बर' हारिनि गोबां मानसिफोरनि साननाय गोबां दं बेफोरबायदि गाज्रिजों खिबु खारफाग्रा मोजांखौ गाज्रि बुंग्रा सैथो बुङोब्ला गोबां मानसियानो गाज्रि मोनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।